थांनाय 27 जानुवारि 2020 अक्ट'आवनो जोङो बर' हारिजों लोगोसे दुलाराय जोंनि बिटिआर हालामनि गासैबो जाथि जनगोष्ठीया खौसे जानानै बानायखाबाय। गतिके सान्ति मोनसे वाताबरणखौ जोङो रायजो राजानो होनो थाखाय जों गाव गावनो सान्तिनि प्रतिस्थापक हिसाबै सिगांग्रोनांगोन। साफ्रोमबो हादुंग्रायानो साफ्रोमबो नौरारियानो बिनि दायित्व दङ। बेनिखायनो सान्तिनि गेजेरजों जौगाथाय लाबोनाय आरो खौसेथि लाबोनाया जाफुंसारनो हागोन बेखौ आं फोथायनाय दं। 34 बोसोर इन्दिबिनि सोमावसारनायाव जेसेबांखिनि गोब्राबथि फैदों बिनिख्रुइ बांसिन समाजनि गेजेराव थानानै खौसेथि लाबोनानै सान्ति गायसननानै जौगाथाय लाबोनाया बे बयनिख्रुइ देरसिन चेलेन्जिं। नंखायनो बे चेलेन्जिं हाबा हुखाखौ मावफुंसारनो थाखाय रायजो राजानि हेफाजाब नांगोन। नोंथांमोन बायदि मिडियानि गेजेरजों जोङो जोंनि गोरोन्थिफोरखौ आसि सुनानै दिन्थिनांगोन, थालांनायफोरखौ जोङो मावफुंनो हानाय बायदि। गतिके बे बिराद गिदिर चेलेन्ज आरो बे चेलेन्जखौ बिखायाव गोबाना लानो होननानैनो दिनै जोङो आवगायबोदों आरो इउपिपिएल हान्जाया सरकार दादों। टप पस्ट प्रायरिटि होननायथ' गैया, गासिबो समान। जेरै हमनानै ला इडुकेसनेलि जोंनाव नंगौ 9 लाखनि खाथियावहाय बेकार सेंग्रा सिख्लाफोर दङ। किन्तु जेसेबां जोङो इडुकेटेड जादों जोंनि बिटिसि खुंथायनि सानगोथे आगुनि सानफ्रांनायनि थाखायनो जानो हागौ जोंनि मानसिफ्रा सोलोंथाइ गोनां जानो हादों। किन्तु टेक्न'लजिकेलि जोङो जौगासार जानो हायाखै, जायनि जाहोनाव जोङो बेकार समस्या बारा जादों। दा बेफोर समस्याखौ समाधान खालामनोनो जोङो आवगायबोदों। बेनि अनगायैबो पेरेलेलि इडुकेसननि अनगायैबो जोङो आबाद बिथिङावनो हमनानै ला, हाग्रा बिफानावनो हमनानै ला, गोबां जोंहा माने माबा दङ, बिफान दङ। मोनफ्रोमबो बिफानावनो जोङो पेरेलेलि मावनो गोनां दङ। बे मोनफ्रोमबो मोनफा मोनफा चेलेन्जिंखा। दानिया आङो सानो बेनि गेजेरावनो जोंनि हान्था मेलाया थिग जायैनि जाहोनाव हा गैजायाब्लाबो दिनै जोंनि समाजा माबा मोनसे बिजनेस फिसा मावना जानोबा हान्था मेला मोजां नङैनि थाखायनो जोङो दावगानो हायाखै इक'नमिकेलि। ओंखायनो बेफोरखौ मावग्रोनायानो जोंनि गिबि खामानि जागोन। ओंखायनो फैगौ 2 दाननि गेजेराव जोंनि बिटिआरआवहाय बयनिख्रुइ चेलेन्जिं वर्क हिसाबै लामा लुखांनायखौनो माने कानेक्सन खालामनायखौनो जोङो गुबैयै